Hello everyone, this is Birjay Brahma, motivational speaker. आङो दिनै गुसुं मेथाइ नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों। बे मेथाइया जाहैबाय आङो जेब्ला एलपि स्कुलाव फरायदोंमोन बै एलपि स्कुलनि जोंनि फोरोंगिरि सारमोना एबा सासे फोरोंगिरिया जोंखौ नैबे मेथाइखौ बिराद खनहोयोमोन माब्लाबा माब्लाबा रोजाबनानै आरो हयथ' बियो फरा बिजाबाव दंमोन खोमा आङो गोसोआव गैलिया खिन्थु आं फरायनो मोननाय होननानै आङो गोसोआव गैलिया खिन्थु दिनै बे मेथाइया सोर सुजुनाय बे मेथाइ खलबा सोर सुजुनाय आङो बेखौ मिथिया नाथाय जेब्ला आङो बे मेथाइखौ खनो एबा गोसो सिङाव रोजाबो आं ओरैबायदि गोसोआव मोनसे सानदांनाय फैयो हारसिंनो आंनि खोमोनफ्रा गसंख्रांजोबो मानो होनबा गोसोआव ओरैबायदि मोनसे मा खालामो थुलुंगाखांहोनाय लाबोयो बे मेथाइया दा आसा खालामदों नोंथांमोना मेथाइखौ मोजाङै खोनासंगोन आङो गुसुं ससेल' दङ बे मेथाइया आङो नोंथांमोननि सिगाङाव खोन्थागोन बे मेथाइया सोर लिरनाय आङो बेखौ मिथिया सोरबा जुदि नोंथांमोननि गेजेराव मिथिनाय दङब्ला आंनो खोन्थाहर सोर सुजुदोंमोन सोर लिरामोन बे मेथाइखौ ना जोंनि सासे फोरोंगिरि सारा बेखौ बहानिफ्राय मोनथिनानै जोंनो खिन्थाखो आङो बेखौ मिथिया स' होमब्ला मेथाइया ओरैबायदि दे फरायदे बाबु लेखा फरायदे दे फरायदे जारौ लेखा फरायदे लेखा फरा रोंबोला गुनि गियानि जाबोला मान मोनगोन सनाफोर देनां देरबोला महात्मा गान्धीमोन बायदि सरजनी नायडुमोन बायदि जानो नाजादे दे फरायदे बाबु लेखा फरायदे दे फरायदे जारौ लेखा फरायदे खोनाबायना नोंथांमोन बे लाइननैसो एबा सिरिनैसो मेथाइया आंनि गोसोखौ ओरैबायदि मोनसे थुलुंगाखांहोयो जाय सिरिनैसो बे मेथाइखौ आङो गथ'फोरनि सिगाङावबो आङो खननानै दिन्थियो खननानै खोन्थायो आरो बिसोरबो आंनि सिगाङाव बुंदों जे बोरैबा मोनलायलायो होननानै मोजां खोनासङोब्ला जुदि मोजां गोसो होनानै खोनासङोब्ला गोसोआव मोनसे सानदांनाय फैयो जे नंगौ बेवहाय माबा मोनसे हाबनानै दङ बे मेथाइयावहाय दा ओंखायनो आंनि खावलायनाया बेनो नोंथांमोन माने गिदिरसिन जा उन्दैसिन जा बिदा जा फंबाय जा बिबथै जा बिमाय जा आङो साफ्रोमबो आंनि भिउवार्स बै नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों जाय बिथांमोना आंनि बे भिडिअखौ नुबाय बिसोरो जेन बे मेथाइखौ जोंनि उन्दै गथ'फोरनो खोन्थायो एलपि स्कुल एमइ स्कुल हाइ स्कुलाव फरायनाय फरायसाफोरनो जों खोन्थानायजों लोगोसे बिसोरखौ नैबे मेथाइ सिरिनाया मटिभेट खालामनो हायो जे जोङो फरायनायनि फारसे गोसोखौ बोरैहाय खालामनांगौ जोङो बिसोरखौ मोनसे लेभेलसिम मोनसे बिदिन्थि हिसाबै जोङो बोरैहाय बिसोरखौ फोरोंनो हायो मिथिहोनो हायो एबा जों जायखौहाय मेथाइनि बे सिरिनैसोआव बुंदों दिनै सरजनी नायडुमोन महात्मा गान्धी सासे नन भायलेन्सनि दिनै अहिंसानि बिफा जायखौहाय जोङो मिन्थियो आरो भारत उदांस्रिनि सासे गोख्रों दैदेनगिरि भारतखौ उदांस्रि खालामनो हानाय अहिंसा खान्थिजों जोंनि महात्मा गान्धी दिनै सारा मुलुगावनो बेखौहाय अहिंसानि बिफा होननानै जोङो मिथिगौ दा दिनै महात्मा गान्धीनि खान्थिखौनो गोबां मुलुगाव दिनै फल' खालामदों मानसिफ्रा बिथाङा सासे मा होननांगौ बेखौ
गिदिर सलनि मानसिमोन। दा सर'जनी नायडूमोन, दा बिसोरनिफ्रायबो जोङो इन्सपिरेसन माखासे मोननो हायो। बिसोरनि लाइफजों बिसोरनि मावथाइजों जोङो इन्सपायार खालामनो हायो गथ'फोरखौ। दा आंनि बे सिरिनिसो मेथाइखौ आं नोंसिनि गेजेराव शेयार खालामनाया बेनो जे निस्सय आं जेरै जादों हयथ' सोरबायाबो बेबादिनो मोनगोन। बे मेथाइखौ खोनासङोब्ला हयथ' बेबायदिनो साननो हागौ, नंगौ थारै मुहि होनो हायो। आङो मिथिनो लुबैदों सोरबा जुदि बे मेथाइनि सायाव गुवारै मिथिनाय दङब्ला आंनि कमेन्ट सेक्सनाव खिथाहरगोन, मिन्थिहोगोन आंखौ, आरो बिनि सायाव आङो मोनथिनाय मोननानै हयथ' साबसिन मोनगोन गोसोआव। आं बेखौ खावलायबाय। आङो बेखौ साबायखर बावनो सानो जे जोंनि एल.पि. स्कुलनि फोरोंगिरि, जाय स्कुलाव आङो फरायोमोन, बै एल.पि. स्कुलनि फोरोंगिरि सारमोना जोंनो बेबायदि मेथाइ खननानै खोन्थानानै जोंखौ थुलुंगाखांहोयोमोन। आंजों लोगोसे आंनि लोगोफोर साफ्रोमबो हयथ' मोजां मोनोमोन। जोङो बावगोमालायनाय खोनासङो। थ' बेबायदिनो जोङो फरायसा गथ'फोरखौ माखासे मेथाइनि गेजेरजों बिदिन्थि होनानै जोङो थुलुंगाखांहोनो हायो फरायनायनि फारसे। दा आंनि गोसोआवबो बे मोनसे सानदांथि दङ, जोङो गथ'फोरखौ बा फरायसा दानि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो बोरै गोजौ फारसे लांनो हायो एबा जाफुंसारनाय लामानि फारसे जोङो बिदिन्थि होनानै लांनो हायो, बेबो मोनसे हयथ' आंनि बुजिनायाव। थ' लोगोफोर, आसा खालामदों नोंथांमोना जिउआव सासे सुबुं हिसाबै जोंनि इयुन जेनेरेसनफोरखौ दानायाव एसेब्लाबो बिहोमा होगोन। दिनै नङा गाबोन, गाबोन नङा उननि समफोराव नोंथांमोना बाहागो लागोन समाज दानायाव, जोंनि गथ' गथायफोरखौ मोजां मोनसे डिरेक्सन फारसे दैथायनायाव आङो बेखौ मिजिंथिबाय। लोगोसे खावलायबाय लोगोफोर, आंनि बे भिडिअ'आ बेनो, बे मेसेजखौनो होनो सानदों जे जोङो फरायसाफोरखौ एबा जोंनि इयुन जेनेरेसनफोरखौहाय मोजां लामानि फारसे दैदेनलांनो एबा मोजां लामा बा थुलुंगानि फारसे दैदेनलांनो जोङो जेन हायो। दा नोंथाङाबो बाहागो लागोन बेफोरबायदि खामानियाव, आरो नोंथाङा बेवहाय गोबां मावगासिनो दङ। नोंथांनि न'खराव, नोंथांनि गामियाव, नोंथांनि समाजाव आरो गुबुन गुबुन बिथिंफ्राव नोंथाङाबो नों हानाय बायदि, नों हानायसेबां खामानिखौ हयथ' मावदों। आं बेखौ मिजिंथिबाय। दा आंनि सिम्पोल मेसेजआ बेनो नोंथांनिसिम जे नोंथाङा नै बेफोरबायदि माखासे भिडिअ'फोरखौ जेन शेयार खालामो, गथ'फोरनो खोन्थायो, मोजां मोनोब्ला खोन्था, आरो जुदि नोंथाङाबो थारै सानदोंब्ला बेयो गथ'फोरखौ बा जोंनि इयुन जोलैफोरखौ माबा मोनसे खालामनो हागोन होननानै जुदि सानदोंब्ला नोंथाङाबो शेयार खालाम। आंनि थाखाय नोंनिसिम बेखौ खावलायनाय थाबाय, नोंथांमोननिसिम बेखौ खावलायनाय थाबाय, आं गोसो सिंनिफ्राय खावलायदों। दा आरो बेजों लोगोसे मोनसे खावलायनायबाव, आङो बेबायदिनो माखासे इन्सपिरेसनेल quotes-नि सायाव बा मेथाइनि सायाव बा माखासे सल' बा स्ट'रिफोरनि सायाव बेबायदिनो भिडिअ' आङो बानायबाय थागोन। गोबाव सम जाबायमोन बानायैया, दिनै फिन आङो बानायफिननाय जाबाय। दा आसा खालामदों नोंथाङा मोजां मोनगोन, आरो मोजां मोनोब्ला आंनि बे भिडिअ'खौहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ हेफाजाब खालाम, जाहाथे इयुन समाव आङो मोजां बेबायदिनो टपिकनि सायाव बा स्ट'रिनि सायाव बा मेथाइफोरनि सायाव आङो नोंथांमोननो शेयार खालामनो हाबावो। बेखौ आंनि गोसोखौ बोलो होगोन नोंथांनि बे साबस्क्राइब खालामनाया। आङो बेखौ मिजिंथिनानै आंनि बे भिडिअ'खौ बेयावनो फोजोबबाय। स' थेंक इउ।